Christmasनि बरायनाय Christmas बरायनाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आरोबाव फिन खेबसे बरायफिनबावनाय जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै दिनैहाय डिसेम्बरनि 1 तारिख क्रिसमास केरल खालामदों जोंनि गामिनि नै मम लानानै टेम्पार्टि दामनानै लामा लामा जोंनि गामिया जेसे गोजान जेसे गोलाव एसेबां थाबायो आरो ओमफ्राय थाबायखांनायनि उनाव गिर्जायाव ज' जानानै दसे गिर्जा ज'यो ओमफ्राय साहा लोंनानै फोजोबनाय जायो आरो निमाहा खालामगोन नोंथांमोना आंखौ उनावहाय भिडिअखौ मोजां लाबोनो हायासै आङो Sikat, masa dah masak? Mana? Ayah gelem nasi nadi si bilai. Gelem sebab. Wah, tunggu satu lagi. नै दायो गिदिं फैयै गिर्जानाव मोनफैबाय आरो नै गिर्जानाव हाबसिगोन दायो Happy Christmas, so big and Merry Christmas. Happy Christmas.
Marsi, hai bolo. Tadi deh papa dia musa deh. Uci sambil sudah.